हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगाव फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोलायबाय सनाफोर मोजां मोनोबा दिनैबो जोबजासिम नुनायलाय आं दिनैहाय मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै बिसना हासबेन्डआ मालाय सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांनो ओंखारदों आश्रमाव भक्तफोरजों ज'नो ए सानबेसे थाबोगोन थांलाय फैलाय सप्तासे जानो हागौलै सनितपुराव थांनो नागिरदों लोगोफोरनो नोंस्रानि गुमैया मबाइल लाखाजोबदों आंनि लादो चार्जार थुब्लाबाय भक्तफोरजों थांनो नागिरदों आरो सनितपुरनि मन्दिराव जोंनि धोरोमनि आश्रमाव एलाय नै थांनो ओंखारबाय बिसोरा सनितपुर मन्दिराव भक्तफोरजों थांनो नागिरदों आरो क'क्राझारनिफ्राय थांसिगोन क'क्राझाराव जमा जानानै क'क्राझार शिब सनातन मन्दिरनिफ्राय थांसिगोन बिसोरो मटर गाखोहैनो नागिरबाय न'निफ्राय ओंखारबाय बाय बाय होनदो आयंखौ फिसाजोजों रायज्लायलांदों बिमायंआ आश्रमाव थांनो नागिरदों आरो भक्तफोरजों ज'नो बाबा मोना दिनैसो स्कुला क्लास खुलिमोदों फैलायनाया लाखानानै क्लास जायाखै दिनैसो खुलिसिगोन फैथ' नों नै फिसालाखौ स्कुलाव दोनलानो ओंखारबाय आं रेडि जाबाय दोनलांसै बारा गोजान गैखाया बिनानावा बिदाखौ मेगनाव खुख्लाबबावबाय फिसालाखौ दोनलांनानै स्कुलावनो डिस्ट्रिक्टनि मा जायगा आं मिन्थिया आरो बेयाव मन्दिराव थांदों आश्रमाव मोना फिसाजोजों फिसालाजों स्कुलाव थांनो ओंखारबाय दोनलांसै आंहा बिसोर क्लास खुलिगोन बिसना खुलिथ'वाखैमोन एडमिसननिफ्राय बैसागु बायनानै दिनैसो खुलिसिगोन थाबायगासिनो जों नै थाबायगासिनो गथ'फ्रा ज' फैलागासिनो नैबे लामा गेटदाजों हाबनांसिगौ बाबामोननि स्कुला स्कुल मोनसिगोन जोंहा बाबामोननि स्कुल मोनफैबाय स्कुल मोनफैबाय नै बारा मानसि गैया दिनैसो फार्स्ट खुलिनायखाय बारा मानसि गैया दिनै बाबाखौ दोननानै ओंखारबोबाय आं बारा फैथ'वाखै टाइम जेबो जायाखै नालाय बारा फैफिनबाय आं स्कुलनिफ्राय बिदाखौ दोननानै फैनानै ओंखारनो मोननानैसो मोजां मोनबाय बाजाबाय थाबाथाय गाबनो नागिरो दोननानै फैबाय जों न'आव मोनफैफिनबाय आंहा लिरगासिनो इसे लिरदों लिरगासिनो इसेखौ पुर्णिमा नालाय इसिंखौ लिरनानै दोनबोखानोसै आं फिसालाखौ दोनलांनानै फैनानै इसिं लिरबाय
गेसरुम नै लोगोफोर आं फिसालाखौ लांफैबाय स्कुल गबाय बिसिना फिसालाखौ लांफैदां बिनानावखौ गारबोबाय आं दा फैदो आयौ मेथाइबो जालायबावगोनसो मा मेथाइ जागोन केन्टार जय आयौ गोरलै बायदि केन्टार जय जालायो दखानावसो थांलांबाय दखानाव दोनलांग्रोनोसै आं दखानाव एसे मेथाइ लांफैबाय दखानाव फैनो लिंनायखाय मानसि लाबाय मेथाइ थांसै जोंहा दखाननिफ्राय ओंखारबोबाय जों थांनो थाबायगासिनो सिखारनाला नै लोगोफोर न' मोनफैबाय जोंहा आइदै सान्दुं गोसाथारलै गरमथार ड्रेसाव खुदो जाग्रोनांला सनाफारि भिडिअ बेखिनियानोमोन दिनैनिया बाय बाय दोनथ'नोसै